Hello Snapper, good morning. Kung hindi ba ni Snap na ba bay? Asa kalaman kam na po ba mazal dong ah? Arang besi na mazal dong ah. Dili kung jan kam kan sedan video ro kan chokra halai ba video plan kam na dili ko kana lam kata ngali di mama share kelam hai ini kam ne share ko nan Snapper. Sonनाय टाइम जालायबाय नै सोनाबफोर संसाबलायबाय आंना गाजर आलु बिन्स टमेट' होनानै ओरैनो सब्जि बानायलायबाय एसे सिथोब सिथोबनो बानायसै ड्राइ बानायासै आङो दिनैनिखौ रुइबायानो नै एसे नांबावगौ दै सारस्रो बानायबाय आरो ओमफ्राय ओरैथिं दङ दालि जहल नै दालि जहल संबाय दालि जहल सब्जि ओमफ्राय नै आइमोन दाखालि लाबोनाय टमेट'आनो एसे दंबावो मास मोनसे जालायलायसै आरोखि टमेट' फिसाया नै फ्रिजआव दोननानै थाखुमानानै दंमोन गाज्रिबो जालायबावाखै थाइसेबो बेखौ एसे बाथोन सावनोसै आङो बेसेबा गोबावनि मास मोनसेनि ना गारजाया आराम सावनोसै बेखौ नै बे थावायाव सावनोसै दाना नन स्टिक थावायावसो मोजां जायो आराम सावनोसै बेयाव नै ओरैथिं जोंना रेसन सौफैलायबाय मास मोननैनि रेसन दिनैसो लाबोदों मिस्टारा माने मास मोनसेयावनो मोनो लाया बानानैनो दिनैसो लाबोबाय नै थांसैयावसो खम जारला लांनांगौ ना गालांनांगौ जाबाय दा जायगा जायाबा गालांजोबनोसै जायगा जायोबा थुसोनानै लांसै हजोंहाय जानो नै सिनियाबो 6 केजि दालियाबो नै मिलायनानै सेरबासो दङदां गासिबो दालि जोब्बे आलदा आलदा कालार आलदा आलदा जाजोबगोन आरो मटर माबा माबि लाबोदों ओमफ्राय नै थावाबो 6 लिटारखा नै मास मोननैनि ओमफ्राय साहापातखौ सोरनोबा मोनसे हरबायनो मोनसे लानानै फैबाय गाव मोननैमोन नालाय मासाव मोनसे ओमफ्राय नै बेयो कफि ओमफ्राय नै आथा लाबोबाय 15 केजि आइदै आथाजों माइरं नैबा माइरं माने माइरंखौ आङो थांसिखौ बारा बुरजा लाबो होन्दों नालाय बेखौल' लाबोबाय आरोखि ओमफ्राय नै बे आथाखौ लांनाय जाबा लांनोसै होननानै आं आथाखौनो लाबोनो होननानै दा आथा लानानै फैदों जाहांबायबो आंना नै टमेट' सावनाया मोनहांबाय गोथाव आखाइजोंसो दांफ्लांहाय आंना सामसजोंबो जाया मोनो जानायफ्रावबो बिदिनो सामसफोरजों जानाय मोना आखाइजों जानानै देरबोनायखायनो रोङा बेफोरखौ नै मोनबाय आंना टमेट' सावनाया नै जा गोथाव बाथोन सिफ्लेनोसै आं बानलु ज्रोमनो बानलुखौ बावनो सावखानोसै बेयावनो होफाखानोसै बानलुखौबो थाइब्रै होथारनोसै बिराद गोसा दे बे बानलुआ पाटानकटनि बानलु गोसाखा जा गोथाव नुखाबाय नै आंना टमेट' बाथोना बानलु ज्रोम बानायखाबाय आङो टेस्टिनो जाना लानोसै दा नै सोनाफोर सम'सानि मसला बानायगासिनोलाय आङो मानो होनबा जोङो थांसै नालाय ओंखायनो एसे लोगोफोरखौ दिनै टि पार्टि होनो नागिरदों न' खाथिनिजों आंजों ओमफ्राय सासे नेपालि दिदिजों साथामजों होगोन आरो 10-12 जनसो जानो हागौ लेडिस दिनै जोंना टि पार्टि दङ बिदिनो सम'सानि मसला बानायदों बेथ' टमेट' बाथोन जागोन ओंखामबो उखैबाय ओंखाम जाग्रोनो सानबायमोन आङो ओमफ्रायसो बेखौ बानायनानै दोनखानोसैहाय गुसुबो जानांगौ नालाय दा हास्लाबनाय नङा 60थासो बानायनांगोन ओरैनो खमसे खम 60था सम'सा उन्दै उनला बिदिनो 30 जनसो जालाबायनो हागौ ना नोंसोरबो जागोन बैसोरबो जागोन हे आंटी लोग बुला लिया हमने और निमंत्रण दे दिया और बच्चे लोग पता नहीं कौन आएगा कौन नहीं आएगा दाने सोनाबा ओंखाम जाखांस्लाबनानै सम'सा बानायबाय जिलाबि बानायबाय पक'रि बानायनायफोरखौथ' आङो भिडिअ होनाय जायासै माने थाब बानायबायना ओमफ्राय मबाइलखौबो फिसाजो लानानै थाबाय ओमफ्राय नै रेडि जाखांबाय पार्टिनि दा मा आइटेम दङ जोंना पार्टियाव बेखौ नोंथांमोना एसे शेयार खालामलांनोसै बिदिब्ला नोंथांमोना नायलांबानो जाबाय जिलापि बानायखांबाय एसे ओमफ्राय नै सम'सा ये क्या था पकौड़ा नमकीन ठीक है और चटनी भी है चटनी कहाँ रखी है
आरो दंबावोसो माखासे आरो दिनै मानसिफ्राबो फैजोब्बाय जानो रेडि जाबाय नै मा दं होनबा सम'सा दङ साहाबो फुदुंदों जुइस दङ पक'रि दङ जिलाबि दङ गुलाब जामुन ओमफ्राय चावमिनखौ नैबे नेपालि दिदिया लानानै फैदों जे गोसोम गानदोंना बे रेड कालार गाननाय नेपालि दिदिया लानानै फैबाय आरो बेहा माने जोंनि दिनैनि पार्टिया नेपालि दिदि ओमफ्राय आंनि खर'सि दिदि ओमफ्राय ओमफ्रायसो आरो सासे नेपालि दंबावो नेपालिया सानैजों बिजावजालि बिसोर सानै ओमफ्रायसो जों सानै साब्रैजों होदों आरोखि जोङो सोर सोर थांनो नागिरदों माने सोरबा थांनाय सोरबा थाङैबो दङ जों थांसै नालाय ज' लेंहरनानै बिसोरखौ जाहोदों आरो जाय मानसिया जोंजों एसे क्ल'ससिन बिसोरखौ जाहोनाय जाबाय गासिबोथ' लेंजोबनो हाया नालाय नै जानायनि रेडि खालामबाय आरो लाहार फाहार ओरैनो सिम्पोल टि पार्टि हिसाबै मानसिफ्राबो एसे बुरजा जाबाय नालाय ओंखायनो जोङो गोजौआवनो बानायबाय प्रग्रामखौ न' सिङाव बानायासै न' सिङावबा जायगाया थोन थोन जायोना बिदिनो बेड बसायनाय मानाय नै गोजौआव बिराद मोजां जायो आरोखि खुलानो ओमफ्राय बै जोंनि फारसेथिंनि साइडआव उन्दैफोरखौ जिरायहोबाय आरोखि माखासे उन्दैफोर फैदों नालाय सोरनियाबा बिसोरखौ जिरायहोबाय मम्मी क्या हुआ नहीं हम सुबह सुबह आ रहे थे ना दूध लेने जा रहे थे ना तो बोल रही है मुझे तो पार्टी आर्टी करेंगे है ना दीदी झूठ भी बोला होगा वो मजाक भी है लगेगा सीरियस उसी के बारे में कितनी बार बढ़ते हैं बना रहे हैं ना गलत करती हैं दा नै लासैनो मोनालांलायलायबाय साइडआव लाइट गैया मा गैया सेरनानै ओरैनो जिरायनानै थाबावबाय जोङो माने माखासेया थांबाय जों लास्टआव एसे इन्जय खालामबाय आरोखि जाय मोसानो इन्टारेस्ट दं बिसोरो एसे मोसाबाय जोङो माखासेफ्रा थांजोब्बाय जोंना नैबे राजस्थाननि दिदिया बिराद मोजां मोसानो रोंगौ आरोखि गावसिनि राजस्थाननिखौ बिराद मोजां मोसायो बियो आं बिनि मोसानायखौ बिराद मोजां मोनो आरो मन्दिरफ्रावबो जों गानायाव बिराद मोजां गायो बियो